हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय दायो आं नोंथांमोननो मोननै जबनि आपडेट लाना फैदों मोनसे एडमिट कार्ड आरो मोनसे जाबाय गोदानै साख्रि ओंखारदों ग्रेड 4 दा 8 पास 10 पासफोरा एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय एडमिट कार्डआ जाबाय लोगोफोर आसाम टि डिपार्टमेन्टनि नोंथांमोना जायफोरा जुनियर एसिस्टेन्ट एप्लाइ खालामदोंमोन आनजाद जासिगोन 28 नभेम्बराव दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन थ' नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो बेबादि नोंथांमोना खबर मोनबाय थानो दा लोगोफोर बेनिफ्राय जोङो नायगोन गासैबो डिटेल्सखौ ग्रेड 4 खौ मा थानांगौ एप्लाइ खालामबा दा जों गिबियाव थांग्रोनोसै फैदो एडमिट कार्डनि माखासे नटिसखौ नायग्रोनोसै नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नायदो दा बेनिफ्राय जों नायगोन जोबनायथिं ग्रेड 4 नि साख्रिखौ बोरै बोरै एप्लाइ खालामनांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा लोगोफोर नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनानै जेब्ला एडमिट होयो अब्ला बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन दा नोंथांमोना नटिसखौ नायनोब्ला मोनसे नटिस मोनदों बे नटिसआव थुनाय लोगो लोगो गासैबो अफिसियेलि नटिफिकेसन नोंथांमोना बेनिफ्रायनो लाबाय थानो हागोन आसाम टि डिपार्टमेन्टनि दा बिदिब्ला लोगोफोर आङो डाउनलड खालामखानाय दङ नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिनोसै बेनिफ्राय जोङो ग्रेड 4 नि साख्रिखौबो नायगोन बोरै बोरै एप्लाइ खालामनांगौ जों गासैखौबो डिटेल्सखौ नायगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दा लोगोफोर नटिसखौ नायदो आनजादा नोंथांमोना 28 नभेम्बराव जागोन टाइमा 11 AM निफ्राय 1 PM सिम आरो नोंथांमोननि सेन्टारा डिब्रुगड़ जरहाट तेजपुर सिलचर आरो गुवाहाटी दा एडमिट कार्ड नोंथांमोना लिंकनिफ्राय 15 नभेम्बर जानाय लोगो लोगो डाउनलड खालामदो बेनिफ्राय आनजादाव नोंथांमोना थांदो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसाम टि इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेसननि जुनियर एसिस्टेन्टमोन दा नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामदोंमोन एडमिट डाउनलड खालामदो दानिया जों नायनोसै ग्रेड 4 निखौ दा जोङो ग्रेड 4 निखौ नायनोसै मा पस्ट दङ आरो बेनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना नायदो माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ बे गोरोबनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दा जोङो एप्लाइ खालामबा बेखौ जोङो स्टेन्डार्ड फर्म मोनसे मोनो बेयावसो जों फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन आरो लोगोसे नोंथाङा लकेलिटिब्ला डाइरेक्ट थांनानै अफिसावबो साबमिट खालामनो हायो मोनसे ड्रप बक्स थायो दा भेकेन्सिया 3 दङ पस्टआ पियन आरो ग्रेड फिया नायदो लोगोफोर 12,000 निफ्राय जागायनानै 52,000 सिम जागोन आरो ग्रेड फे थायो 3,900 दा पस्टआ गासैबो आनरिजार्भ डेट मिन्स गासैबो कास्टना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय क्वालिफिकेसना जाबाय 8 पास दा मिनिमाम 8 पास गाहायसिनानो आरो गोजौसिना 10 पास सिम नाथाय एचएस एबा डिग्री पास जादोंबा एप्लाइ खालामनो हाया आरो लास्ट डेटआ 22 नभेम्बरसिम थागोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट हरथारनांगोन आरो लोगोसे बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन दा बेजों लोगोसे गांथाम फट'कपिस नोंथांमोना हरफानांगोन रिसेन्ट एबा गोदानै आरो सेल्फ एटेस्टेड होनांगोन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सआव नोंथांमोना जेरक्स कपियाव सेल्फ एटेस्टेड होनांगोन बेनिफ्राय स्पिड पस्ट एबा बाइ पस्ट खालामदो दा नोंथांमोना आरोबाव एनभेलप मोनदों बेखौ नोंथांमोना हरनांगोन बेनो जाबाय 22 सेन्टिमिटार इन्टु 10 सेन्टिमिटार मोनसे गुवार थायो बेयाव नोंथांमोना पस्टेल स्टाम्प थाइबानि स्टाम्पना हरफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना एड्रेसखौ मोनदों दा नोंथांमोना एड्रेसखौ हरबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेसनाव लिरबानो जाबाय एप्लिकेसन फर दि पस्ट अफ पियन होनानै लिर खामाव एबा एनभेलपआव लिरबानो जाबाय दा फिन नाम्बाराव नोंथांमोना हरदो बाइ पस्ट एबा स्पिड पस्ट खालामनानै आरो जायफ्रा लकेलिटि नोंथांमोना हैनाखागोन ड्रप बक्सआव आरो आनजादा नोंथांमोना 70 मार्क्सनिल' जागोन आरो इंलिश एबा एसामिसनि जागोन दा लोगोफोर बेखिनियानोसै दानिया नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव